नै रादाय दा नों मोनसे बाथ्रा मोजाङै खोनासं नों मोनसे बाथ्रा मोजाङै सानना नाय नोंनो न'खरनि मानसिनि जिउ नांगौ ना नोंनो थाखा फैसा नांगौ ना नोंनो खिथेर नांगौ नों मा बुंनो नाजादों आं हालानि जि महरखौ नुदों आं बिराद गिनाय मोनदों हालाया गावबा गावखौ बासायनो थाखाय गावनि फिसाखौ बासायनो थाखाय बयनिख्रुइबो सिंसिमबो गोग्लैनो हायो बियो गासैखौबो बुथारजोबनो हागोन बेबायदि गाज्रि गोसोनि मानसियालाय माथो हाया बेखौनोथ' बुंबाय थादों आं हालाया गावखौनो गाव बासायनो थाखाय मा खालायनो हागौ बे एसेबां बुरजा गथ' थानाय स्कुलनि बासखौनो एक्सिडेन्ट जाहोदों होनबा नों सानना नाय एसेबां मानसिफोरखौ जुदि बियो खेबसे लागैनो एक्सिडेन्ट जाहोनो हादों जेनेबाथ' थैनोबो हानाय बयबो सोरबाथ' थैनोबो हानाय बेफोर बाथ्राखौ मिथिखानानैबो बे एक्सिडेन्ट जाहोदों होनबा नोंसोरलाय मा नङा होनबा बेबायदि जानाङा दिनै थेवबो दाथ' हालाया नोंसानियावनो थायो बेयावनो जाबाय नोंनि हिनजावा जेबो बुजिनो रोङा हालाया नाजाबायानो थागोन मायबा मोनसे नङा मायबा मोनसे खालायखागोन बियो बुथारनो नाजाबाय थागोन बियो बेखौनोथ' सानदों आं हालाया बेसेबा गाज्रि गोसोनि मानसिखा बियो जाय न'खराव थायो बे न'खरनि मानसिफोरखौनो जुदि बियो एक्सिडेन्ट खालायनो हायो होनब्लालाय माथो हाबावा बियो गासैखौबो हाजोबगौ बियो मा खालायनो दा आं हालाजों खिथेर लानो थांनो नागिरबा बेखिं आंना न'खरा प्रब्लेमाव गोग्लैयो बक्सिखौ जेलाव दोननाय लोगो लोगोनो हालाया मा खालायखौ आंनि फिसाखौ बुथारनो नाजादों बियो दाबा मा जाखौ रनियाबा माबोरै दङ आंनिबा हाला आरो बक्सिजों बे टेस्टखौ जानो होखाया बिसोर दा रनिखौ बेबायदि खालायदों बिनि उनाव आरो सोरखौबा टारगेट खालायगोन हयथ' रितुबो जानो हानाय हयथ' गामियाव सोरबा जानोबो हानाय होमब्ला आंनो हार मानिनोसै खोमा सन्जिब आंनो नांला दे आंनो नख्लि जानानै थानोसै आं बेबायदि आसलि महरखौ लानानैलाय मा खालामनो जुदि आं निजेनि न'नि मानसिखौनो बासायनो हाया आंबोथ' बेखौनो सानदों बेजों नांबाय थानानै जेबो लाब गैला आंनिबा नों बे भेजालाव थाबाय थानांला मोनथिबायना आसलि नख्लि बेफोरखौ बाद होदो नों गामियाव थांफिनदो बेबायदिनोथ' खालायनांसिगोन बायदि मोनदों आं खिथेरनि थाखाय निजेनि न'नि मानसिफोरखौ खोमाना लानो हाया जाथों दे बिसोरनो आसलि जाथोंसै अब्ला बेनिफ्राय गबानो नों थांदो नाथाय रितुआदि थांनाय नङाना रितुआ एसेबो फोथायनो नागिरखाया माथो नों बेफोरखौ सानबाय थाना लाब गैला नों गावखौनो जेसेबां हागो दा माबारै नख्लि होननानै बुंना लादोसो बक्सिखौसो आसलि होननानै बुंदो मानोना दिनै जिखिनि खालायबाय बिनि उनावथ' पुलिसाबो माबा मोनसे खालायखागोन नों गावबा गावनो सारेन्डार खालायना लादो बेयावनो नोंनि न'खरनि मानसिनि थाखाय मोजां मोनथिबायना नङाब्ला पुलिसा गामिनिफ्रायबो आयं आरो गुथालखौबो लिंहरगोन मोनथिबाय टेस्ट खालायनो थाखाय नाङा आं बिसोरखौ फैनो होनो हाया नाङा आं गावनो सारेन्डार खालामनोसै जेरैखि जाया मानो आं गामिनिफ्राय बिसोरखौ फैनो होनो हाया आं बे खैफोदाव बिसोरखौ लाबोनो हाया आं दायो गावनो सारेन्डार खालायना लासिगोन औ रादाय बेनो मोजां जागोन बेखौनो होननानै बुंदों माथो जायगाखौ हनै बासाबो बेयावनो दं माथो एक्सिडेन्टआ बेयावनो जादोंमोन खोमा अबाव थांजोबखो मानसिफोरानो अबावनो गैया माथो बासाबो खालि माथो लांजोब्बाय खोमा मानसिफोरखौ हे भगवान अबाव लांदोंथाय हस्पिटालाव लांदों खोमा जेबो जायाखै दे आंनि फिसाया बासालाय माथो दुगैयाखैयानो दैयाव खाथियाव थांनो नागिर आं साला लान्थाखौ बुंदोंमोन मोजाङै एक्सिडेन्ट खालाय होननानै मा बियो बासादस दैयाव दुगैयाखैयानो आरो मानसि सासेबो गैया माथो सासेबो थैयाखैयानो खोमा रनिया होनबा जेबोआनो जायाखै खोमा बुथारखा होननानै बुंदोंमोन आं एक्सिडेन्टखौ ओरैबायदि खालाय थैनाय बायदि खालाय होननानै बुंदोंमोन मा नोमफानि बिलाइ ओरैबायदि एक्सिडेन्ट खालाय जाहाथे रावबो नुवा होननानै बुंदोंमोन बास दैयाव गोदोनाय बायदि बासानो ससे हाबनासो दङ आसोल जायगायाव दसे एक्सिडेन्टआनो जायाखै सिगांनि खिनियाल'सो ओरैनो बायख्लादों बेबायदि एक्सिडेन्टआव सोर थैनो साला लान्थाया सैमाया आंखौ थगायदों बेखौनो साला हिनजाव बुन्दा लान्थाया आंखौ थगायदों खामानिया जाबाय होननानै बेयाव माथो जेबोआनो जायाखै रावबो गैमारा माथो जेबो जायाखै खोमा दे रावबो गासैखौबो हस्पिटालाव लांबायबा हस्पिटालावथ' लांखागोन बे खाथि खालानि मानसिफोरा अबे हस्पिटालाव लांगौथाय साला सैमाखौ गारा आङो बेखौ आंहासो एक्सिडेन्ट जाबाय होननानै बेसे गोसोखौ सान्ति मोनबाय थादोंमोन साला खैफोदनिफ्राय खारग'बाय होननानै दा मा खालायगोन आं गाबोन पुलिस फैबोला गाबोन जुदि पुलिसा टेस्ट खालायनो नागिर माबायदि हेंथा होबावगोन आं दिनैनो बेबायदि खालायनो जाखाबाय होननानै दिनै बेबायदि बेसे गोसोखौ रंजाबोदोंमोन आं खालायनो रोङाबा बुंनो हाया नामा आं गावनो एक्सिडेन्ट खालायगौमोन
साला बिसुनि थाखाय आं आसो जेलाव थांनांगौ जागोन साला दा मा खालायगोन आं गाबोन दादै 232 बिसोरखौ हस्पिटालाव लांदों खोमा बैयाव थानाय मानसिफोरनाव सोंहैनि दा मा खालायनो आङो एसेबां मोजाङै बुंबाय दिनैनि सानसेआवनो दिनैनो बुथारखा होननानै एक्सिडेन्ट खालायनानै साला दा बे रादानि फिसाज्लाखौ एक्सिडेन्ट जादोंमोन होननानै मोनथिब्ला पुलिसा सोगसो खालायसिगोन खोमा स्ट्रिक्टसो खालायफिनसिगोन दा बांसिन आं सारेन्डार खालायगोन दायनिगिरि नङाबाबो दायनिगिरि होननानै लागोन नाथाय जुदि आंनि न'नि मानसिया जुदि सोरबा मायबा जायो नोंसोरखौ खिन्थु गारखाया आंजों जानाया गुबुन खोथा नाथाय आंनि निजिनि गावनि मानसिजों जानाया बियो बयनिख्रुइबो गिदिर खोथा आरो आं बेखौ नुनानैबो नुयै खालाया जुदि सोरबा मायबा जायो आं साफा बुथारजोबगोन हाला आरो बक्सिखौ आरो बिनि उनाव आं गावनो जेलाव हाबना थाफैफिनगोन साननानै लाखाबाय आं मा खालायनांगौ जुदि आंनि फिसाया रनिया मायबा जाथारो मायबा जुदि जायो नोंसोरखौ आंनि आखाइनिफ्राय रावबो बासायनो हाखाया नर्स यहाँ पे वो स्कूल एक्सीडेंट का स्टूडेंट है ना क्या वो नर्स वो क्या वो एक्सीडेंट हुआ था ना स्कूल बस वो बरेली में ओ हाँ वहाँ का स्टूडेंट्स यहाँ पे है ना मतलब जिन लोगों का एक्सीडेंट हुआ है यहाँ पे ना है ना हाँ यहीं पे अभी ट्रीटमेंट हो रहा है सब लोग तो ठीक है ना मतलब मेरा बच्चा भी था वो तो ठीक है ना किसी को कुछ हुआ तो नहीं ना किसी को तो कुछ नहीं हुआ ना मेरा बच्चा ठीक है ना हाँ वो ठीक है ना हाँ सभी लोग ठीक है बस घायल हुआ है और कुछ नहीं हुआ है बस ठीक है हाँ किसी का जान तो नहीं गया ना हाँ, मतलब सब तो ठीक है ना नहीं किसी का डेथ नहीं हुआ है सब ठीक है हाँ कैसे किसी ने मिल किसी को आप फैमिली मेंबर है किसी बच्चे की हाँ मैं हूँ मैं रोनी का मम्मी हूँ अच्छा ठीक है नर्स क्या मैं अभी देखने जा सकता हूँ मेरे बच्चे को नहीं अभी नहीं ट्रीटमेंट के बाद आप देखिए उधर हाँ ठीक है गोसोआ बेसे गिबाय थादोंमोन सोरबा फिट्राक गारिया खुन्दायनाय बिसोरनि गारिखौ मानसिफोरा बुंदों माथो सोरबा ट्राकआ खुन्दायदों होननानै सोरबा फिमोन जाला बिबो थांनानै अबावबा खुन्दाय जाहैदोंहाय साला मा जाखौबा थैदोंना थैयाखैबा फाप्पि गारिया गावाबो खुन्दायना थैहैदोंहाय मा जाखौहाय आबौआ मोजाङै दंना औ दादै मोजाङैनो दंनो जेन थेनसो बासिदोंनो बयबो मिथिबाय घायल जादों होननानै बुंदों नार्सआ थैयाखैनो रावबो बै फाप्पि गारिया जाय खुन्दायदोंमोन बिबो साला अबावबा लामाफोराव थांनानै सोरजोंबा खुन्दायजानानै थैनो हाबाबो जायो थैयाखैनो रावबो ओहो बयबो मोजाङैनो दंनो खालि एसे माबा जादों आरो घायल जादों होनना बुंदों थै बाला दादै अबाव थांनो औ आंबो एसे सोंहैनि र' नार्सफोरखौ मा जादों मा मादों दे थैयाखै साला बिफा फिसा बुथारबाबो थैनो रोङा खोथायाथ' बिराद गाज्रि जाबायलै दा प्लेनिंफोरा साक्सेस जायासै रनिखौथ' थैयाखै होननानै मोनथिखाबाय खोमा दा बिसोरो सानाथ' आं खमजरि आं मानसि बुथारनो हाया आं जेबो खालायनो हानाय नङा होननानै बेबायदि साननो होआ आङो र' सन्जिबखौ फन खालायनि आं गुबुन मोनसे नाम्बारजों बेखौ सिगिहरनि जे बियो ट्रेलारसोमोन होननानै जोंनि बाथ्राखौ खोनासङाबा एबार बुथारखागोन होननानै बुंखागोन बेबायदिनो बुंहरनि होमबानासो गिगोन सोर आनन नाम्बारनि फन फैलायखौब्रा हेलौ सन्जिब ना फन्जिब सोर हाला ना मायो गुन्डोआनो माथो मानसि सिनायनो हाबा मानो फन खालायदों नोंलाय सैमा खुगासो मालायनो बाथ्रा बुं मानो फन खालायदों आंखौल' नोंलाय आंखौ फन खालायबाय थानाङा दे खिन्थु पुलिसनाव कमप्लेन हैगोन आं नोंबो सनस्रां जानो लुगैदों नामा आंदों सनस्रां जानो लुगैदोंब्ला लामायाव सिदा उन्दुना थाबानो जाबाय सनस्रांलांगोन आं थांनाय लामायाव उन्दुना था नोङो सनस्रागोन आं नोंखौबो लाजिगोन सैमानि सोरखौ दमोन फैदों सोरखौ सैमानि फिसाफोर मोजाङै खोनासंना ला दिनैनि एक्सिडेन्टआ जास्ट ट्रेलारसोमोन ट्रेलार मोनथिबाय देखायनो थाखाय ट्रेलार ट्रेलार
नोंसोरखौ जास्ट सिगिनो थाखायसो खालायदों आं गथ' मानसिखाय अनखांनानै बुथारासै आं मोनसे सान्स होबाय मोनथिबाय नेक्स्ट बाराव जुदि बाथ्रा खोनासङा नोंसोरो बे बाराव जास्ट एक्सिडेन्टल' खालायदों जों बुथारनो होननानै बुथारासै नेक्स्ट बाराव खिन्थु बेबायदि चान्स मोनला नोंसोरो फैगोन बाराव नोंसोरो गोथै सखौबो मोननाय नङा मोनथिखा गोसोखौ लाखि बुंखाबाय उन्दै गथ' होननानै खेबसे राहा होबाय नाथाय बेबायदि होबाय थाला नोंसोर बेबायदि चान्स मोनला बुंनानै दोनखा नोंनि लोगोखौ मोजाङै बुजायखा मोनथिबाय जोंफोरनि जिउनिफ्राय गोजानाव थांनो हो बे केसनिफ्राय फावसायनो हो बिखौ नङाब्ला खिन्थु बाथ्राया दिनैनिख्रुइबो गाज्रि जागोन सासे बुथारजोबगोन आं मोनथिखा बुंबाय था बिखौ जोंफोरनि लामानिफ्राय साइड जानो हो बिखौ जेबो खालाया आरो बिनि न'खरखौबो जेबो खालाया होननानै बुं बिनि धोन सम्पत्ति आरो बे केसनिफ्राय साइड जानो होखा बिखौ मोनथिबाय जोंबो खोथा होदों बिनि लाइफआव जेबो हेंथा होला बे केसखौ बावगारनो हो आरो जोंनि लाइफनिफ्राय गोजानाव थांनो हो रेहाय होगोन जों जेबो खालाया बिखौ आरो बिनि फेमिलिखौ नों बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा रादाया नोंनि जिउनिफ्राय बे केसनिफ्राय गोजानाव थांखागोन आं बुंदोंना आं बुंदों नों खालि रावखौबो जेबो खालायनांला नों बुंनाय बायदिनो रादाया खालायगोन खालायबाथ' मोजां आरो खालायबा मोनथिखा खालायगोन नों खालि जेबो खालायनाङा आरो खोनासं मोजाङै पुलिसा जुदि भुलावबो मोनथियो पुलिसनो जुदि नोंसोर भुलावबो गोरोन्थियावबो खोन्थानो सानो मायबा रेकर्डनिफ्राय मायबा देखायनो सानो मोनथिखा खिन्थु लगे थैखागोन रितु आरो रितुनि फिसाज्लाया जों जेबो बेबायदि जेबो खालाया नों खालि बिसोरखौ जेबो खालायनाङा रादाया जेबो केस खालायलानो जेबो केस खालायखालानो माबायदि मानसिलै बेलाय इसोरालाय बेबायदि मानसिफोरखौ मानो थांना थानो होयोलै एक्सिडेन्ट बेमार जानानै मानो थैलाबायालै बेफोर मानसियालाय मालायनि जिउखौ असान्ति होग्रा जायखिजाया रनिया जेबो जायासै दे बेसेबा गिनाय मोन्दोंमोन आं मायबा जाबाय होनना गथ'खौ बिसोर गासैबो हालानिफ्राय गोजानाव थांनायानो हामगोन बे फाथनानिफ्राय गोजानाव थांनायानो हामगोन नङाब्ला बिसोरनि बे सुनिफोरा बिसोरनि खिबु गारनाय नङा